रायमना माहारियारि पार्क सेराव गोदानै दिनै आरनियाम रिजर्ट एन्ड फार्म मुंनि गंसे रिजर्ट बेखेवबाय। रायमना माहारियारि पार्कआव बेरायफैनो गोसो जानाय दावबायारिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दावबायारिफोरनि सुबिदाखौ नोजोर लाखिनानै गसाइगावनि आयुनि बसुमतारिनि नाजानायजों रायमना माहारियारि पार्क सेराव थानाय खासिनाला गामियाव गोदानै आरनियाम रिजर्ट एन्ड फार्म मुंनि गंसे गोदानै रिजर्ट बेखेवबाय। बे रिजर्टआव नोंथांमोना गुबुन गुबुन रोखोमनि जानाय लोंनायजों लोगोसे थाग्रा आरो उन्दैफोरनि गुबुन गुबुन गेलेग्रा सुबिदाखौ मोननो हागोन। बे रिजर्टनि सोमोन्दै गोबांसिन मिथिनो थाखाय नोंथांमोना 6900922207, 6900922206 जानबुं नम्बर एबा आरनियाम रिजर्ट एन्ड फार्म वेबसाइटआव जगाजग खालामनो हागोन। रायमना नेसनेल पार्कनि जे डिक्लेरेसन 5 जुन 2021निफ्राय लानानै दिनै जोङो रायमना बे वेस्टार्न रेन्जआव गोबां हमस्टेसफोरजों लोगोसे दिनै रिजर्टफोरनि जे जाखांफुनायफोरखौ जों नुनो मोन्दों। आरो दिनै जोङो बे संकस दैनि सेरावहाय गोदानै मोनसे रिजर्ट, आरानियाम रिजर्ट एन्ड फार्म, बेखौ दिनै बेखेवबाय। दा बे मोनसे प्लास पइन्ट जाबाय। बे रिजर्ट अपेनिंनि गेजेरजों गोबां जे दावबायारिफ्रा जेब्ला फैयो, बिथांमोना बेयाव फैनानै बिसोरनि थानायनि थाखाय फुड एन्ड एक'मडेसन बेफोरनि जे बेबस्था बेयाव दङ। दा बेजों लोगोसे जोङो बाख्नायनो लुगैयो, मानो होनना बुङोब्ला बे इस्टाब्लिसमेन्टनि गेजेरजों गोबां एमप्लयमेन्ट जेनेरेसनबो बेयाव जाबाय। ओनसोलनि जोहोलाव सिख्लाफ्रा बेयाव एंगेज जाबाय। बे मोजां मोनसे सुबिदा बे रिजर्टनि गेजेरजों होबाय। दा बेजों लोगोसे आं खावलायनो हास्थायदों, बे रिजर्टआथ' अपेनिं जाबाय, जोङो आसो ओनसोलनि जानानै जेसेबांनाखि दे दावबायारिफोर फैया मानो, बिथांमोनखौ जों मोजाङै डिसिप्लिनै बिथांमोनखौ नाजावनांगोन, बिथांमोनजों जों रायज्लायनांगोन। जोंनि जे हस्पिटालिटि ना, जोंनि बे आलासि जे सिबिनाय नाजावनाय, बेफोर खुब साबजाथाव जानांगोन। बेखौनो आङो दिनै जोंनि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाखौ आङो बे मिडियानि गेजेरजों आं खावलायो। नेसनेल पार्क जानायनि उनाव रायमनायाव दावबायारिफ्रा माबायदि फैदों आरो माबायदि फैगोनखौ आसा खालामो? नेसनेल पार्क जानायनि उनाव जोङो सिगांनि बोसोरफ्रावबो जों गोबां इण्डियानि जे गुबुन गुबुन जायगानिफ्राय आरो दायो जों बांसिनै आब्रडनिफ्राय, गुबुन हादरफोरनिफ्राय, जों नैबे थांनाय नभेम्बर मासावनो जोङो बेफोरबायदि गोबां दाब दाब हादर, मा होनो, कान्ट्रिनिफ्राय दावबायारि फैनायखौ जों नुनो मोन्दों। थांनाय सप्तायाव नभेम्बर दानावहाय जोङो बिदिनो नरवे, इउके, ओमफ्राय बेजों लोगोसे सुइजारलेण्ड ना, बेफोरबादि कान्ट्रिनिफ्राय जोंनि दावबायारिफ्रा बेयाव फैनानै खुब बिथांमोना गोजोननाय मोनफैदों, जे बिथांमोना जोंनि बे रायमना नेसनेल पार्कनि जिब जुनारजों लोगोसे बेनि जे लेन्डस्केप आरो बे ओनसोलनि जानाय थानाय, बिसोरनि गाननाय जोमनाय, बेफोरखौ लानानै बिसोरो जोबोद गोजोननाय मोन्दों। दा बिनिखायनो आङो खावलायो, दिनै जोंनियावहाय मोनसे गोनांथि जानानै फैदों। दा बे दावबायारिफोरखौहाय दैदेननांगौनि थाखाय जोंनियावहाय गोबां मोनसे एक्सपिरियेन्स जानाय एबा रोंगौथि गोनां गाइड्सफोरनि जे गोनांथि, बे गोनांथि जानायखाय जेसेबांनाखि जे ट्रेनिं लाखानाय जे गाइडफोर दं, बिथांमोना बे दावबायारिफोरखौहाय मोजां गाइड खालामोबा बिथांमोना आरो साबसिनै बिसोरो सेटिसफेक्सन लानानै बिसोरो बे ओनसोलनिफ्राय थांनानै आरोबाव जोंनि बे ओनसोला प्रमसन जागोन। बेखायनो आं बे खावलायनायखौ खावलायनायजों लोगोसे बे बुंनाय सुंद' बे रेजर्ट अपेनिंनि सायाव बुंनायखौ आं बेयाव दोनथ'बाय। दा जोङो नुनो मोन्दों, जोंनियावहाय जे रेजर्ट्सफोर बा हमस्टेसफोर जानायखौ जों नुनो मोन्दों, नाथाय गभर्नमेन्टनिफ्राय जे माखासे इनफ्रास्ट्राक्चार जे डेभेलप खालामनांगौ, बेखौ जोङो नुनो हाथ'वाखै। नाथाय जोङो आखाबादि जे जोंनि जे दानि जे गोदान गभर्नमेन्ट, जे गोदान गभर्नमेन्टआ बे नांगौखिनि जे इनफ्रास्ट्राक्चारखौ थाबैनो बे ओनसोलाव खालामनानै होगोन, बेखौबो आं जे गोदान गभर्नमेन्टनि सायाव बे आसाखौहाय, बे खावलायनायखौ आं दोननाय जाबाय। जोंनि रिजर्टनि नामा जाहैबाय आरण्यम रिजर्ट एन्ड फार्म। फार्मखौ जोङो बेनिखायनो दोनदों जे जों बाव बिभिन्न रोखोमनि फिथाइ सामथाइ बेफोरखौबो गायफैदों आरो जों फुलिबो दङ जोंनावहाय। बेखायनो आरण्यम रिजर्ट एन्ड फार्म होननाय नाम दोननाय जादों। आरो लकेसन? जोंनि रिजर्टआ जाहैबाय खासिनाला, तेर'खाम्फा होननानै बुङो। रायमना नेसनेल पार्कनिफ्राय लेफ्टथिं फैनानैहाय 4 किल'मिटारसो रिच वाटार पार्कखौ बारबोनांगौ आरो 4 किल'मिटारसो जायो। दिनै जे बेखेवनाय जाबाय। दिनै बेखेवनाय जाबाय। दिनैहाय 2 डिसेम्बरावहाय जों बेखौ बेखेवबाय आरो जों बयखौबो खावलायो जे जोंखौ सापर्ट हो। जोंनि फेमिलिनि, एक्सुवेलि हासबेन्डनि, माने हासबेन्डनि जानानै आं बुंगासिनो दङ। बयबो फैनानै बेवहाय दान्दिसे सम बेरायफैनो हागोन। गथ'फोरनि चिलड्रेन्स पार्क दं, बा संकसआवहाय थाङोबा, बेरायहैयोबा, बा नोंसोरो माबा नेसनेल पार्कआव बेरायफैयोबाबो बेवहाय फैनानै जानाय लोंनाय, दसे जिरायनाय, रेस्ट लानाय बेफोरखौ खालायफैनो हागोन आरो। मा मा जानायनि फेसिलिटि? बेवहाय गासिबो दं, चाइनिस, इण्डियान, ओमफ्रायहाय कन्टिनेन्टेल, ओमफ्रायहाय आरोबाव जोंनि लकेल डेलिकेसिबो दं। जोंनि साम', अनला, नारजि गासैखौबो मोनजागोन। ओमफ्राय आरो बाहेरा देशनि जुदि माबा लुबैयोबा जोंनाव बेनिबो फेसिलिटि दं, सेफबो दंखायो जोंनाव। थानायनि सुबिदा दं? थानायनि सुबिदाबो दङ। औ, थानायनि सुबिदायाव जोंनाव दा रुम मोनथाम दङ। मोननैयावहाय आरो जों लुगासिनो दङ। मोननै रुमा जाहैबाय माबा डाबल रुम, ओमफ्रायहाय आरो मोनसे रुमा जाहैबाय डिलाक्सखौनो होनसै ना बेखौ, ना मा होनो, डिलाक्स रुम होननानै बुङो। बेवहाय मोननै डाबल बेड दङ। बेवहाय गिदिर फेमिलियाबो थाफैनो हागोन, बा लोगोफोर ज' ग्रुप लानानै फैयोबाबो बेव ज' थानो हागोन आरो बेवहाय। ओमफ्राय जोंनाव माबाबो दङ, टेन्टनि फेसिलिटि दङ। टेन्टफोरखौबो नोंसोरो एभेल खालायनो हागोन आरो फ्रि वाइफाइबो होनाय जागोन। दिनैथ' दाबोनो नै सालु जाथ'वाखै, माने जों सुरु खालामगासिनो दं। फ्रि वाइफाइनि फेसिलिटिबो दङ जोंनावहाय। बुक खालामनायनि मा सुबिदा दं? बुक खालामनायनि थाखायहाय फन नाम्बार दङ जोंनि वेबसाइटआव, आरन्यम रिजर्ट एन्ड फार्मावहाय। बेवहाय फन नाम्बार होनाय दङ, बेवहाय नोंसोर बुक खालामनो हागोन। वेबसाइटनि गेजेरजों? वेबसाइटनि गेजेराव।